तरुन चौहाना देग्लाय JEE पास जानानै सिलचर NIT आव एडमिशन मोनबाय आरो बिथाङा निखावरि नखरनिफ्राय BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनाय 4,50,000 फैसाखौ जों गथायफैबाय। हारि धोरोम राव बासियालासे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बयखौबो अननायनि नोजोर। फिन आरोबाव NITनि फरायसा तरुन चौहाननो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया 4,50,000 रांनि अनसुंथाइ। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बिथोनाव मिरु लाइमोन BPFनि दैदेनगिरि रिनजय बर', कास्टम बसुमतारी आरो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया थांनानै होयो। निखावरि फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव हेफाजाब होगासिनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। BPF दोलोनिफ्राय सिलचरनि NIT आव सोलोंथाइ लानो खाबु मोननाय फरायसा तरुन चौहाननो नोगोद 4,50,000 रां हेफाजाब होयो। BTCनि रोंगौथि गोनां लाइमोनफोरा बेखौनो एग्जाम्पल ला। दिनै तरुन चौहाना निखावरि नखरनिफ्रायबो रिजाल्ट मोजां पास खालामनायनि थाखाय NIT सिलचर एडमिशन मोननायनि थाखाय दिनै अनग्रा दङ। दिनै BTCनि चिफआ BPF दोलोनि प्रेसिडेन्टआ गोरिब गुन्द्रा रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनगासिनो दङ। ओंखायनो जायफ्रा रोंगौथि गोनां नोंसोर रावबो गैया साननो नाङा। दुखिया नखरनि सोरबा मोजां फरायसाया आं हालिया, आं फरायनो हालिया, आंहा जेबो नखराव जेबो गैला, आंखौ रावबो हेफाजाब होनो फैया होननाय बे साननाय मोन्दांथिखौ माने गैया खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टि फान्डनिफ्रायबो होदों। तरुन चौहाना JEE खौ उथ्रिनानै सिलचरनि NIT आव इन्जिनियारिं खोन्दोआव सोलोंथाइ लानो थाखाय मुं थिसनबाय। उदालगुरि जिल्ला बिटिसि मुरिबारि बियाबनि सिङाव थानाय 2 नं खालाइगावनि थागिबि हरिकृष्ण चौहाननि फिसाज्ला तरुन चौहाना JEE खौ उथ्रिनानै सिलचरनि NIT आव इन्जिनियारिं खोन्दोआव सोलोंथाइ लानो थाखाय मुं थिसननो खाबु मोनदोंमोन। नाथाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदोंमोन। नाथाय आथिखालाव BTCआव हाग्रामा महिलारिया फरायसानि जेंनाखौ गावनो बिबान रुजुननानै सुबुं सम्पद सोरजिनायाव BPF दोलो आरो हाग्रामा महिलारिया गोसो होथाबदों आरो बयखौबो हेफाजाब होनाय नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै गोरिब नखरनि फरायसा तरुन चौहाननि सोलोंथाइनि नांगौ जानाय रांखौ हाग्रामा महिलारिनि बिथोनाव लाइमोन BPFनि आफादगिरि रिनजय बर', लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी, TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारी, बारग' EM जगप्रित सरकार आरो BSUनि बिबानगिरि बिथांमोना फैनानै 4,50,000 रांखौ गथायनानै होयो। BPF दोलोनिफ्राय हेफाजाब मोननानै रंजानायजों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनिसिम साबायखर बावहरो फरायसा तरुन चौहाना। हाग्रामा महिलारिनि बिथोनाव बे हेफाजाबखौ होनानै मिरु लाइमोन BPFनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारीया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। जों दिनै खालाइगाव ओनसोलाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालाइगाव ओनसोलाव तरुन चौहाननि न'आव दंफैयो। तरुन चौहाना देग्लाय JEE पास जानानै सिलचर NIT आव एडमिशन मोनबाय आरो बिथाङा निखावरि नखरनिफ्राय आरो बे निखावरि नखरनिफ्राय तरुन चौहाना सिलचर NIT आव एडमिशन मोननाय बाथ्राखौ BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खोनाहैनानै जों मोनसे लाइमोन BPFनो 4,50,000 4.5 लाख फैसा तरुन चौहाननो होफैनो थाखाय जोंखौ BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दैथायहरदों। दिनै जोङो तरुन चौहाननि न'आव फैनानै तरुन चौहाननि बिमा बिफा बिथांमोननो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनाय 4,50,000 फैसाखौ जों गथायफैबाय। आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो तरुन चौहाना जेरै इन्जिनियार फरायनो थाखाय सिलचर NIT आव थांगोन, बिथाङा मोजाङै मोजां मोनफ्रोमबो सेमिस्टारखौ फोजोबफैनो हाथों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय BTCनि रोंगौथि गोनां लाइमोनफोरा बेखौनो एग्जाम्पल ला। दिनै तरुन चौहाना निखावरि नखरनिफ्रायबो रिजाल्ट मोजां पास खालामनायनि थाखाय NIT सिलचर एडमिशन मोननायनि थाखाय दिनै अनग्रा दङ। दिनै BTCनि चिफआ BPF दोलोनि प्रेसिडेन्टआ गोरिब गुन्द्रा रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनगासिनो दङ। ओंखायनो जायफ्रा रोंगौथि गोनां नोंसोर रावबो गैया साननो नाङा। नोंसोरखौ अनग्रा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दङ। ओंखायनो दिनै जोङो तरुन चौहाननि न'आव फैनानै तरुन चौहाननो
4,50,000 PhD हाग्रामा महिलारि सार हरनायखौ जों फैनानै होफैदों। बिथांमोननि न'खर आरो फरायसानि सायाव मा साजेसन जों बेखौल' लुबैयो बिथांमोनहा तरुन चौहाना जि थांखियाव सिलचर NIT एडमिसन लानो थांदों मोजां थांथों आरो मोजां जोबथों आरो BTC शिब हाग्रामा महिलारि सारा जि 4.5 लाख फैसा हरदों बे मोजां खामानियाव बाहायजानानै कर्सआ मोजां जोबथों बेखौल' जों मिजिंथियो।